गिबियावनो फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। बे अन्थाइखौ जोंबो लाबाय इसोरनिफ्राय आफा शिबनि फोथायनानै जोंबो लोंसै। जोंनि उदैयाव अन्थाइ थानाय बेमार आजार जाहाथे आफा शिबा जोंखौ फाहामो आरो माने फाइल्स बेमारबो दङ नालाय एसे बेफोरबो जाहाथे मोजां खालामो। बेनि थाखाय जोङो फोथायनानै जोङो दिनै अन्थाइनि दैखौ लोंहैनोसै। आरो खनथाम लांफैनांगौ ना? औ खनथामनिफ्रायबो सिगां उनाव लोंबाय थाजायो आरोखि। ना देहाया साफा जाबायब्ला लोंबाय थाजागोन आरो। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिम्बोरगाव खाथिनि थालिरबारि गामियाव गोदान अन्थाइ मोनलायबाय। नायनानै ला नोंथांमोनहा नै गावनि मेगनजोंनो गावनि गोथां मेगनजोंनो नायनानै ला नोंथांमोनहा। जाय जाय बिथांमोनहा अन्थाइनि दै नांगौ नोंथांमोना लांफैनो हागोन। बिगुमाया मा बुंदों खोनासंनानै ला। अन्थाइ मोननाया आङो 2018 मोननाय जादोंमोन आरोखि। औ मालानिफ्राय प्रमान मोनखो ओरैनो? ओमफ्राय 15 आगष्ट 14 थारिख जुननि 14आव लोंनानै आंनो प्रमान जादों आरोखि। अन्थाइया आंनो सोमनानै हारसिं लोंनाय जादों आरोखि। 2018 मोनदोंमोन आङो बे न'खौ लुजेनब्ला सेरिकालसारनिफ्राय मोननायमोन आरोखि न'आ। ओमफ्राय मानसिफ्रा मोजां मोनदों ना आदा? मोजां मोनदों। मोजां मोनदों। ओमफ्राय मोजां मोननानैथ' दा प्रमान जानानै लांफैबाय थायो। एलार्जि ओंखारदों, रानलांदों, खुरु ओंखारदों, रानलांदों, गेस जादों, गेसआबो खिलाय गोबालाय जादों लोंहैनानै। ओमफ्राय मोजां जादों आरोखि। खिलाय गोबालाय जानानै स्रां मोन्दों, मोदोमा रेजें मोन्दों, सानाय सुनाय सिखारदों, मोजां जादों। टाइफड सिखारदों, फुराना टाइफडआ सिखारनानै बेबो आरो गालांदों लासैनो। खर' गिदिंलाबायनाय मानाय जायो, बेबो स्रां जायो आरोखि। ओमफ्राय किडनिनि अन्थाइ दिनैसिम 19 जन जाबाय आरोखि। गनाया डाइरेक्ट लाबोदों अन्थाइखौनो बाहाय लाबोनानै देखायफैदों। मारै गदों बे? हासुनायजों ना खिनायजों? हासुदै गजों ना? पेसाबजों गजोबदों आरोखि गासिबो अन्थाइया। हिनजावफोरबो गदों माखासे, हौवाफोरबो माखासे आरोखि। ओरै गसाइगाव, सराइबिल, ओरैहाय दुदुमारि, फकिरा, थिबखाय गोलैबायसोना बेनि दुदुमारि, ओरैहाय रोनिखाथा, बिजनि, जायखिया एरियानो गोलैजोब्बाय आरोखि। दासिम 19 जन। आरो सोरबा खिन्थाफैयो गिदिर गिदिरथार सोरनाबा 12 mm गाहाम। 12 mm सिमहालागै हामदों आरो गदों आरो गथ'वाखै बे गिदिरा। गथ'वाखै एसे टाइम लागोन आरो ना? टाइम लानो हागौ। ओमफ्राय बेथ' बायफ्लेयाबा गनाय नङा। दा बेयो बुंदों आंहा एखेबारे खस्थ' मोनदों आरोखि मोननाया। साखांबाय आरो आजां ओरै थालाय थायोनो। केकनिफ्राय गोलैखाबाय जानो हागौ आरोखि। आदसा आदा मा गामि होनोमोनलाय बे? सिम्बोरगाव थालिरबारि आरो ना? क'क्राझार गोलैबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्ट। गोजोननाय थाबाय आदा। बेमारा जुदि बेबायदि हामबाय थायोबा बयबो रायजो राजानि थाखाय मोजां। जाय बिथांमोनहा जाहाथे रायजो राजा मुनुसमियाफोरनि मोदोमाव बिस बिदिना नांनानै दङ। बे बिस बिदिनाया जाहाथे बे नोंसिनि गोथार सान्थिजोंनो माबा सानाय सुनाय बा लोमजानाय बेमार आजारा आरायग' जायो होननानै आफा शिबा होनो थिननायलाय आं होनाय जादों आरोखि। दा अन्थाइया आंनाबो गबाय प्रमान। अन्थाइखौ आं नुवाखिसै जायखिया गदों आरोखि आंनाबो। दंखायोमोन नालाय सन'ग्राफियाव मोनखानायमोन आगोलाव। ओमफ्राय सन'ग्राफि खालामहैनानै किडनिनिफ्राय गाहायाव थांबाय होनबाय। दासिम आं रिपर्टआ गनायानो लाबाय आरोखि। आं थांफिननो मोनाखै। समानो आंखाल। गाबोन नायनायनि गाबोन मा जायो। गैखाला आरोखि आंनि अन्थाइयाबो। दे जाबाय दे आदा गोजोन्थों। दे खुलुमबाय। नोंथांमोना निस्सय न' बिगुमानिफ्राय गासिबो खोथाखौ खोनासंनानै लाबाय। जोबनायाव जोङो आइ आरो फिसाला थांदोंमोन। जोङो जोबनायाव बिदाय लानानै न' बिगोमानि सोरगिदिंखौ जोङो देखायदों। जोबनायाव जोङो बिदाय लानानै जोङो बे थावनिनिफ्राय जोङो न' फारसे आगान सुरलांबाय। नायदो बे जोङो न' फारसे आगान सुरबाय। जाय जाय बिथांमोनहा अन्थाइनि दै नांगौ नोंथांमोनाबो बे जायगायाव फैनानै लांफैनो हागोन। सिम्बोरगाव थालिरबारि गामियाव। गोजोन्थों। जोबजासे आं भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ।